जा फट' सुटलै नै जि देलायदों नुवाखै हाय होनहर बिथिंनै जोंहा फट' सुटनो मम' बिराद देलायहोबाय नैबे बिथिंखौ नुवाखै दे जि इन्टारेस्ट जादों नै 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 भिडिअखौ नाय नुवाखैलै दा नायग्रांग्रानो फट' लानो नामायदों बोथोरानो थांगलाय लांबाय बिस्रा दाबो दासो ओंखारदों नै बिथिं सानै आरो दे बिथिं नाहरलाय हाय होनहर सावगारि सावगारि मोसालाय खनसे बेबायदि इन्ट्रेस्ट खालामनांगौलै नै आया मासे मोजां नुदों मासे मोजां नुदों माखो माखो जेबो नङा मोजांसिन नुदों बिहामजो गोदान बायदि नै जा सावगारि दख'ना गानदों माबायदि मोनदों दख'ना गानना मोजां मोनदों आइ नोंगो जोंनिया फै फै गासैबो फै फट'शुट सानडे आयै आंलाय मासे लोदो जाखोबा देवारफोराव बिदि इन्ट्रेस्ट खालामगारनांगौ फट' लागारनांगौ ना मा बुङो रिमझिम रिमझिम अखा मानो हायो नोङो गोरबो देहाखौ आं जेबो जाया आंखौ तेरलाव जायो दै जा मोजां भिउ नाहर बिथिं जेबो मोजां भिउ नङा अ दा जादों दे सावगारि नोंबो दे सावगारि नों मा गामिनि बुंना लालाय मोजाङै आङो दिखियाजुलिनि जोंना गामिया रुपास्रि लांगोन लाङा थै दिखियाजुलियाव थांबा सावगारि दोङो आंनियाव खबर हर लांगोननो मम' माथो नोंलाय मा गामिनि दे लाइन साव एसां गोजान गोजान जादों मानसिफोरानो जा फट' लादों बिथिं नै अनै ना इन्ट्रेस्टलै सार्टआव नै आं बारनो हायनो हायानो हमलाय मारै बारो हो जोंहा केमेरामेना बारनो रोङा बारा मोजांखौनो ayo mosan fैनो मोसानो रोङा फट' शुट खालामो जोंफोर दिनै बिराद गोजोनो फट'खौ खिनो हाया दे बियो मिन्थाना दोङो हाय सावगारि मोसानो फै मेथाइबो गैया माबो गैया दामना हो इंलिसावबो दामना हो दे इंलिस दे बारग'लांगोन दे मोसा हाय फट' सट' लाखांनानै थाबायहैदों नै दायो गासैबो दे दे आयो मानो खिथिया जानो आयो अयनाय होनबाय खिथि जोंथिंबोनो दे सावगारि
मेंबाय न' मेंबाय जाला जाला आइ एनार्जि जोबबाय थाबायनानै एनार्जि गैला आयो itu কি নাম্বার daw na pa siya mabe misra थाबायनो हायदों जोंफोरो दायो जा इन्ट्रेस्ट खालामबाय दसे माथो खालामनो उपाय गैयाबा इन्ट्रेस्ट खालामना बिदि थायाबा ना मा बुङो मा इन्ट्रेस्ट खालामना थागारनांगौ ओमफ्राय जोंहा लोगोफोरा इउनाइटेडआव मावग्राफोरा माबायाव थानांसिगोनदां क्वारन्टाइन थानांगोनदां हस्पिटालावनो थानांगोन होननाय खोनादों आरो दुखु मोनदों माहाय मा खालामनो आरो हस्पिटालावनो माबा मोनदों होनदों आरो इसोरनिया कर'ना पेसेन्ट मोनदोंनो ओमफ्राय ट्रिटमेन्ट खालामबाय थानाय होनदों आरो ओमफ्राय बिदि खालामबाय थानायाव माने सासपेक्ट खालामबाय थानाय होनदों आरो ओमफ्राय दा मोनबाय ओमफ्राय मोननानैलाय आरो माथो खालामनो गासैखौबो हस्पिटालफोरा मा खालामगोन मिथिया ओमफ्राय माबा खालामगोन क्वारन्टाइन थाजोबनांसिगोन दां बे हस्पिटालनिफोरानो गासैबो आंनि अनथ'खौ फन हरदों होदो बिदिब्ला बेंबायलै दिनै जाबाय दिनैना बेसेबांनो ना बुङो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम ना मा बुङो दे बाय बाय होन बाय बाय